गमामायैनो जों गोजोनदों नाथाय बे गोजोननाया आरो साबसिन जागौमोन जुदि सिगाङाव बिलखौ लाबोनो हायोमोनबा नाथाय आसामनिनो मन्त्रि WPTRBCनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा मोनसे सुबिदा मोन्दोंमोन 31 आगस्टनिफ्राय 3 सेप्तेम्बर तारिखआव आसाम एसेम्ब्लिनि सेसन जादोंमोन बेयाव टेबोलाव लाबोनांगौमोन मानोना बिथाङानो डिपार्टमेन्टेल नडेल डिपार्टमेन्टमोन बिथाङा किन्तु बिथाङा बे गल्डेन मोनसे चान्स मोन्दोंमोन किन्तु बेखौ बिथाङा लाबोआसै आरो लाबोयैनि थाखाय बियो एसे पेन्डिं जानानै दङमोन नाथाय दाखालि आसाम सरकारनि जितु केबिनेट बे केबिनेटआव अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ लाबोबाय होननानै बिथांमोना फोसावदों एप्रुभ खालामबाय आरो दा बे गभर्नरनि गेजेट नटिफिकेसन मोननाय लोगो लोगो गभर्नरनि सिगनेचार मोननाय लोगो लोगो बियो माने मावफुंजासिगोन बियो माने मोनसे एक्जिस्टेन्सआव बियो फैसिगोन दा बेनि थाखाय गमामायै जोङो माने बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय 10 लाखनिबो बारा बर' सुबुङा गमामायै जों गोजोनदों मानोना बेनि गेजेरजों जोङो राजखान्थियारि मोन्थाय आरो जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जौगानाय जोंनि सामाजिक जोंनि जिखिनि हारिमु बे जौगानायनि मोनसे लामाया दा गेवसिगोन आरो बे गोलाव दिनै जे पेन्डिं इसुमोन दा गमामायै जों गोजोनदों बेखौ लानानै बे हाबनायाव बिथांमोना जोंजोंबो रायलायदों जे जों ओरैबायदि मोनसे कम्पालसनाव गोलैबाय बाध्य'आव गोलैदों आरो बे कम्पालसनखौ सोर खोलैदों बेखौ हाग्रामा महिलारि आरो बेखौ चन्दन ब्रह्म बिथांमोनानो खोलैदों मानोना मिनिस्टार बसुमतारी बिथाङा गावबो BLTनिनो लिडारमोन आरो बै समाव ज' ज'यै बिथांमोना खामानि मावबोनाय माने अस्त्र आन्दलनखौ लानानै बिथांमोना बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय जुजिबोनायमोन आरो बिथांमोनानो मोनसे समाव BTC सुक्ति खालामखांनायनि उनाव BTCनि सासनखौ बिथांमोननि आखायाव लाबोदोंमोन आरो आसामजों बिथांमोना कंग्रेसनि दिनावबो एलायन्समोन दा BJP दिनावबो एलायन्स आरो बे हिसाबै गासैबो मावनायनि जे गोहो दंमोन सरकाराव थानानै बिथांमोना बे गोहोखौ मोन्दोंमोन आरो बेबादिनो BTC ओनसोलनि बाहेरायाव थाबोनाय बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय 2014 सननिफ्रायनो UBPआवबो बिथांमोना मोनसे दाबि होबाय थादों बर' कसारि अट'नमास काउन्सिल होननानै दा बेखौ दाखालि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होननानै जों मोनबोबाय दा बेखौ बिथांमोना सानदोंमोन जे जोंनि आखायाव मन्त्रि दङ जोंहा MLA दङ MP दङ केबिनेट मन्त्रि दङ हाग्रामा महिलारि दङ निश्चय मावनो हागोन नाथाय बिथांमोना साननाय बायदि बे जायासै आरो जायनि थाखाय बिथांमोना नुबाय जे समानो किन्तु बिथांमोनखौ कम्पालसनाव खोलैदों होननानै बुंगोन मानोना नैबे आसाम सरकारनि जिखिनि टार्म बे टार्मा मथा-मथि आरो 4-5 मास दङ दा बेनि गेजेराव जुदि मावफुंनानै लानो हायाबा सिगां कंग्रेसनि दिनाव बिथांमोना मोननायनिफ्रायनो बेखौ खोमाना लादोंमोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ एबारबो बिदि जानो हागौ होननानै बिथांमोना खुब तथाथ'याखै जातिनि थाखाय बेसेबां लाब जादों जायाखै आं बेखौ नैबे समाव बिजिरनाय नङा नाथाय बिथांमोना नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननांगौनि सार्थआव दिनै BJPआव जयेन जानांबाय आरो बे कम्पालसनाव खोलैदों आरो बे हिसाबैनो जयेन जाबाय दा बेखौ लानानै फैगौ समाव बेनि राजनैतिक प्रेक्षापटआ बोरै नोजोर बोयो जातिखौ बोरै दैदेनलाङो जों बेखौ उनाव नायनोसै आरो बे समाव आं बेखौ हाखु दाखुयै जे बिथांमोना हाबनायखौ मोजां जादों बा गाज्रि जादों बेखौ बुंनो लुबैयाखै आरो बिथांमोनखौ हाबनायनि बेलायाव बिथांमोना जोंनो रायलायदोंमोन जे जों ओरै हाबनो नागिरदों आरो जेरै खोथा बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन आसाम सरकारखौ BJPखौ बेबादिनो बिथांमोना हाबबाय थांनाय 9 तारिखआव नोंथांमोना सम्भावना दङ BJPखौनो बिटिसिआव सापर्ट खालामनायनि नीतिगत भाबेथ' जोंनाबो मोनसे बे उपाय गैया जोंबो खोनांगोन दा नीतिगत भाबे जिहेतु आसाम सरकार भारत सरकार बिथांमोनानो दङ आरो दिनै बिटिआर रेकर्डखौ मावफुंना होनायाव BJP सरकारनि रल दङ दा बे हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बिथांमोनानो बारहोबाय दा बे हिसाबै फैगौ समाव जे जों नीतिगत भाबे BJP सरकारखौनो जोङो सापर्ट खालामनांगोन बा देरहा होनांगोन बे बिबाना जोंनियावबो थागोन सार मोनसे सोंलु रायजोफोरनि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गोबां गामि दानख'जागोन होनना बुंदों दा थारैनो बेसेबां बुरजा गामि दानख'जागोन नङा बेथ' मोनसे कमिसन दङ जों मोनथिगौ बेयाव 3.1 बेनिफ्राय 3.2 दा बेयाव मोनसेया जाबाय कमिसन दानाय मोनसेया जाबाय कमिसननि रिपर्टखौ बेस खालामनानै बेयाव माने गामि सोख'नाय आरो दानख'नाय आरो दा बेयाव बुंनाय जादों जे 50% जुदि सोरबा अबर' दङबा कन्टिगुवास आरो बिथांमोना ओंखारलांनो नागिरबा ओंखारलांनो हागोन आरो 50% जुदि बारा माने बर' दंबा बिथांमोना हाबनो गोसोबा बेयाव बड'लेण्डआव बा बर' नङाबाबो सोरबा गामि हाबनो गोसोबा बेयाव हाबनो हागोन आरो दा बेखौथ' बे सार्भेनि रिपर्ट मथे जों नुगोन दा बेयाव दाबो जों बेखौ इमाजिन खालामथ'नो हायाखै खिन्थु जों मिथिगौ जे बेयाव माने दानख' जानायाबो हयथ' गोबां जागोन आरो सोसन जानायाबो गोबां जागोन बे मोनसे बेलेन्स जागोन आरो बे समाव जिहेतु माने BTCनि दिनाव जों नुदोंमोन थांनाय गोलाव सम अबरफ्रा आन्दलन खालामो गाव गठन करिब लागि होननानै दा बेखौनो नोजोर बोनानै बिथांमोना जुदि गमामायैनो थानो बाथारबायब्ला जुदि बेयाव थानानै गोजोनाखैब्ला बिथांमोना सानदोंबा नैबे BTC एरेन्जमेन्टजों जुदि बा बिटिआर ओनसोलाव जुदि जोंहा बेयाव जोंनि राजखान्थियारि मोन्थाय हा हुनि मोन्थायखौ जों मोननानै थांना थानो हानाय नङा बादि सानदोंब्ला बिथांमोन साननाया बै सिमायाव थानाय गामिफ्रा बे उदैयाव थानाया थांनो हानाय नङा सिमायाव थानायफ्रा जायफ्रा थांनो गोसो थांनो हागोन आरो जायफ्रा गोदानै हाबफिननो लुबैदों बेयाव कन्टिगुवास थानाय गामिफ्रा बिथांमोना हाबनो हागोन आरो बे कमिसननि रिपर्टनि सायाव बेस खालामनानै बे जाजोबगोन बावैसो घन्टानि सिगां मानगोनां इउपिपिएल आफादगिरि प्रमद बर' बिथांनि गारि खन्थाइ खुबैदों होनना बिनि सायाव नोंथाङा जोंबो खोनादों जों बेखौ गोख्रों रावजों सोंखारियो बेथ' सासे माने मोजां मानसिनोथ' बे खामानि जानो हाया बे दुरबलता गोनां सासे मानसिनि खामानि दुरबल मानसिनि खामानि बे थाखुमानानै अन्थाइ खुबैनाय बेथ' आरो जों बुंगोन बेखौ सासे उन्दै गथ'आव मावनो हायो गतिके जायानो मावा मानो बे मोजां खामानि नङा
आरो बेनो जोंनि समाजाव गुबुंले थासारि माखासे लाबोयो आरो जोंनि गेजेराव बेनो माने मा खालामो माने थासारिखौ गाज्रि खालामनाय मोनसे थासारिखौ बिथांमोना सृष्टि खालामो दा बेखायनो बै मानसिफोरखौ आं प्रसासनखौ बेखौनो अनुरद खालामगोन पुलिस प्रसासना थाबैनो बिथांमोना नागिरनानै हमनांगौ आरो जिखिनि माने आयेननि जि राहा मथे बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बेबादि माने गाज्रि थासारि खालामनो नागिरनाय बे गोहोखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय जों उदखाट खालामनांगोन आरो नङाबा बेनि पार्सेन्टेजआ जेब्ला बारा जागोन दा बेखौनो लानानै जोंनि गेजेराव मोनसे असान्ति मोनसे परिबेस जायो दा जि जादों बे जाथायखौ जों गरिया होनो हायो गोख्रों रायजोजों सोंखारिदों बेबायदि थासारिया जाहाथे जोंनि दा मोनफ्रोमबो बा उदर भबिष्यत बा नैबे इलेक्सननि समाव जाहाथे बे जाया आरो बेनि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारनि जि माने पुलिस प्रशासन दङ गृह बिभाग दङ बिथांमोना बेयाव जिहेतु बेयाव MCC सोलिगासिनो दं मडेल कड अफ कन्डाक्ट बे पिरियडआव जाहाथे बे जाथायफ्रा जाया बेखौ नोजोर बोनांगौ आरो बिनि थाखाय आयेननि जि बेबस्था दङ बिथांमोना बेखौ राहा लामा लानांगौ